खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं निहा ब्रह्म आं ज्योति बसुमतारी दानिया फैदो गाहाय रादाबाव गुबुनारि होखारनायनि थाखाय गोदान एसअपि 10 सानावनो जागोन गुबुनारिनि सायाव नायबिजिरनाय बिटिआर गरखा समाजा इउपिपिएलखौ मदद खालामबाय आर्मिनि दखलाव नेपालनि खुंथाय गोहो क'क्राझाराव बिसायख'थिनि हिंसा इउपिपिएल बिपिएफनिफ्राय आलादा एफआइआर चिराङाव बिपिएफ इउपिपिएलनि मददगिरिफोरनि गेजेराव दाङाबाजि जिल्ला बेंगिरिनो गुबुनारि होखारनो गोहो होनाया गोहोखौ गोरोन्थियै बाहायनाय बुंदों आमिनुल इस्लाम दानिया फैदो आबुं रादाबाव आसामनिफ्राय गुबुनारि होखारनायनि थाखाय गोदान एसअपि आसाम सरकारा फोसावदों बे गोदान एसअपिखौ गोदान एसअपि बादियै दानिफ्राय डिसि आरो एडिसिआ सन्देह खालामजानाय सुबुंनि हेंथायै नटिस जारि खालामनो हागोन डिसि आरो एडिसिआ 10 साननि गेजेरावनो बै सन्देह खालामजानाय सुबुंनो नोगोरारि फोरमाननि नटिस होनो हागोन आरो गावखौनो भारतनि नोगोरारि होनना फोरमान होनो हायाब्ला डिसि एडिसिआ दैथायहरफिननो हागोन एबा डिपर्ट खालामनो हागोन डिसिनि बिथोननि उनाव सरकारा बै सुबुंखौ डिटेनसन केम्पआव लांगोन बेनि उनाव सम थि खालामनानै बिएसएफनि मददजों गुबुन हादराव दैथायहरफिननाय जागोन होननानै मंगलबारखालि खुंनाय समाव सोरखारनि केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला 10 साननि गेजेरावनो आबुं जागोन गुबुनारिनि नायबिजिरनाय आसामाव हाबनायनि 12 घन्टानि गेजेराव रावबो गुबुनारिखौ बिजिरनो नाङा गुबुनारिफोरखौ डिसि एडिसिआ लोगो पुशबेक खालामनो हागोन बबेखानि सोरबा सुबुंनि मुङा एनआरसिआव दंब्लाबो बिखौ दैथायहरनो हायो 1951 मायथाइनि गुबुनारि होखारनाय आयेनजों एनआरसिआ जेबो सोमोन्दो गैया एनआरसिआव मुं थानायनि ओंथिया बे नङादि सोरबा सुबुङा थागिबि एबा भारतारि जुदि सोरबा सुबुंनि मुङा एनआरसिआव दं आरो बियो जुदि गुबुन हादरनि होनना फोरमान जायो अब्ला बिखौ दैथायहरनाय जागोन एनआरसिआव मुं थानाया भारतनि नोगोरारिनि गेरेन्टि नङा होननानै जौसिन बिजिरसालिया राय होदों होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों दानिफ्राय सरकारा फरेनार्स ट्रिब्युनेलाव गोदान केस दैथायहरा नाथाय फरेनार्स ट्रिब्युनेलाव थानाय केसफोरा सोलिबाय थागोन जायखिजाया केसआव स्टे जायोब्ला बेनि सायाव राहा लानो हागोन आरो जायखिजाया मामलायाव डिसिआ थांखि लानो हायाब्ला बेखौ फरेनार्स ट्रिब्युनेलसिम दैथायहरनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों बिटिआरनि गरखा समाजा फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारखौ मदद खालामगोन सर्ट लानानै इउपिपिएल दोलोखौ मदद खालामगोन होननानै फोसावदों गरखा समाजा मंगलबारखालि क'क्राझार प्रेस क्लाबाव बिटिआर गरखा समाजनि आफादगिरि उत्तम प्रधानआ मोनसे खौरांगिरिनि मेल खुंनानै फोरमायनाय बायदिब्ला इउपिपिएलआ नैथि खेबनि थाखाय सोरखार दानाय लोगो गरखाफोरनि गोलाव समनि दाबिफोरखौ सुफुंगोन होननानै बिटिसि चिफ प्रमद बर'आ बाथ्रा होदों बेनिखायनो जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बिटिआरनि गरखा समाजा इउपिपिएलखौ आबुं मदद खालामगोन बबेखानि गरखा समाजनि गुबै जेंनाया हानि मोनथाय मोननाय 2021 मायथाइयावनो बिटिसि केबिनेट मेलाव बिटिसिनि मोन 5 जिल्लायाव गरखाफोरखौ रैखाथि होनाय हारि होननानै फोसावदोंमोनब्लाबो दासिमबो मावफुंजायाखै नाथाय इउपिपिएलआ फिन सोरखाराव फैयोब्लानो बै नटिसखौ मावफुंनो प्रमद बर'आ बाथ्रा होदों होननानैबो गरखा समाजनि आफादगिरि उत्तम प्रधानआ बुंदों हिंसायारि सोमावसारनायनि अर जोंनाय नसुं हादर नेपालाव दासिमबो थासारिया सुग्लायाखै बे थासारियाव गाहाय मन्थ्रि केपि शर्मा ओलीआ मासि नागारनानै खारखुमाना दं बेनि उनावनो नेपालनि खुंथायखौ आर्मिया आखायाव लायो बे समाव नेपालनि खुंथाया आर्मिनि दखलाव दंसै रौनियाया नेपालनि खुंथायखौ आखायाव लानानै हादरनाङै कारफिउ जारि खालामदों मोनाबिलि 5 रिंगानिफ्राय फुंनि 6 रिंगासिम कारफिउ फोसावदों नेपालाव बेनि उनावनो नेपालनि थासारियाव सोलायनाय फैदों आरो थासारिया एसेब्लाबो सुग्लायदों रिपर्ट बादिब्ला
रौनियाया नेपालनि नोगोरारिफोरनि थाखाय गेदेर बिथोन फोसावदों। हिंसायारि आन्दलननि समाव पुलिस आरो रौनियानिफ्राय लुट खालामनानै लांनाय हाथियारफोरखौ गासैखौबो गथायफिननो बिथोन होदों नेपाल आर्मिया। बेजों लोगोसे आयेन आब्रुथिखौ थियै लाखिनो आरो गोजोनखौ लाखिनो थाखाय नेपाल आर्मिया रायजो राजाफोरखौ खावलायदों। गुबुन फारसे बावैसो मासि नागारनाय नेपालनि बारग' गाहाय मन्थ्रि के.पि. शर्मा अलीआ दासिमबो खारखुमानानै दं। राजथावनि काठमान्डुनि बबेबा सेफ हाउसआव थाखुमानानै थानायनि सन्देह खालामनाय जादों बारग' गाहाय मन्थ्रिखौ। बबेखानि बारग' गाहाय मन्थ्रि के.पि. शर्मा अलीआ गावनि सावस्रिखौ दहाय होननानै दुबाइयाव खारखुमालांनो नाजादों होननानैबो खौरां ओंखारदोंमोन। रिपर्ट बादिब्ला के.पि. अलीआ नेपाल नागारना थांनो नाजागासिनो दं। के.पि. अलीनि नेपाल नागारनो नाजानायखौ सोमावसारग्राफोरा खननै फेलें खालामबाय। क'क्राझार जिल्लानि बावखुंग्रि बि.टि.सि. बियाबाव बिसायख'थिनि हिंसा। बि.पि.एफ. आरो इउ.पि.पि.एल.नि मददगिरिफोरनि गेजेराव जादों बिसायख'थियारि हिंसाया। बि.टि.सि. बिसायख'थिनि हिंसायारि जाथायजों दुंहाव जादों क'क्राझार जिल्ला। अजद थिखांनाय बायदियै मंगलबारखालि हराव नायगाव बि.पि.एफ.नि मावख'आव दुथांफोरा गाग्लोबदों। बे जाथायाव गंथाम बेसेन गोसा गारिखौ बुख्रेबनायजों लोगोसे बि.पि.एफ.नि गोबांसा सोद्रोमाफोरा जखम जायो। बि.पि.एफ.नि मददगिरिफ्रा इउ.पि.पि.एल. दोलोनि मददगिरिफोरखौ गाग्लोबनायनि उनावनो बे हिंसायारि जाथाया जायो होननानै मिन्थिनो हादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला बावखुंग्रि काउन्सिल बियाबनि बेन्दोङाव थानाय तिनथिलायाव मंगलबारखालि बि.पि.एफ.नि मददगिरिफ्रा इउ.पि.पि.एल. दोलोनि मददगिरिफोरखौ गाग्लोबनाय बुग्लि जोग्लि खालामनायजों लोगोसे आरो गंथाम गारिखौ खहा खालामदोंमोन। बेनि उनावनो नायगावआव थानाय लाइमोन बि.पि.एफ.नि मावख'खौ इउ.पि.पि.एल.नि मददगिरिफ्रा गाग्लोबफिनो। हरनि 1:30 रिंगायाव इउ.पि.पि.एल. मददगिरि माखासे सुबुंफोरा नायगाव लाइमोन बि.पि.एफ.नि मावख'आव गाग्लोबनानै थेर बेथेर खालामो। लोगोसे गंनै स्कर्पिय', गंसे बलेर' गारिनि ग्लास बुफायो। बबेखानि लावथि आरो रड लानानै फैनाय इउ.पि.पि.एल.नि 200 सोद्रोमानि हानजाया लाइमोन बि.पि.एफ.नि मावख'खौ गाग्लोबदोंमोन होननानै लाइमोन बि.पि.एफ.नि मावथिफोरा अजद होदों। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनाव दिनै पुलिसनि मोनसे टीमा जाथायसालियाव थाङो आरो जखम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव दैथायहरो। रिपर्ट बादिब्ला मंगलबारखालि बावखुंग्रि बियाबाव जानाय गुबुन गुबुन मोननै बिसायख'थिनि हिंसायारि जाथायनि हेंथायै क'क्राझार सदर थानायाव बि.पि.एफ. आरो इउ.पि.पि.एल. दोलोनिफ्राय आलादा आलादायै एफ.आइ.आर. होनाय जादों। मख'नो नांगोनदि बावखुंग्रि बियाबाव इउ.पि.पि.एल.नि जानानै रनजित बसुमतारी आरो बि.पि.एफ.नि जानानै दनेश्वर गयारिया बिसायख'थियाव गसंदों। बि.टि.सि. बिसायख'थिखौ बिथा खालामनानै बड'लेण्डनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय हिंसायारि जाथायनि खौरां मोननो हादों। क'क्राझार, उदालगुरिनि उनाव चिरां जिल्लायावबो बिसायख'थियारि हिंसा जानायनि खौरां मोनदों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार बि.टि.सि. बियाबाव बिसायख'थियारि हिंसा। खुंथाय गोहोआव थानाय इउ.पि.पि.एल. दोलोनि मददगिरिफोर आरो उदां बिजाथिनि मददगिरिफोरनि गेजेराव जादों गोख्रों दाङाबाजि। ससियेल मिडियायाव मोननै हान्जानि गोख्रों दान्थे-बिदान्थे आरो दाङाबाजिनि भिडिअ'फोराबो भाइरेल जादों। मिथिनो हानाय बादिब्ला 14 नं चिरां दुवार काउन्सिल बियाबाव नमिनेशन पेपार नेवसिजानाय उदां बिजाथि ड. सांग्रां ब्रह्मनि मददगिरिफोरनि मोनसे हान्जाया मंगलबारखालि हराव 3 नं दिउस्रि गामियाव मोनसे फोसावदिंनाय मेल खुंदोंमोन। बे समावनो बावैसो सान सिगांसिम इउ.पि.पि.एल. दोलोनि जानानै खामानि मावनाय ड. सांग्रां ब्रह्मनि मददगिरिफोरखौ बि.पि.एफ.नि दोलोनि बिजाथि हाग्रामा महिलारिनि जानानै मानो फोसावदिंनाय मेल खुंदों होनना रायजोफोरा सोंथि सोंनायनि उनावनो दुंहाव थासारिया सोमजियो। मख'नो गोनांदि इउ.पि.पि.एल.नि मददगिरिफोरा ओनसोलाव मेल खुंनाय बि.पि.एफ.नि दैदेनगिरिफोरजों गिबियाव दान्थे-बिदान्थे जायो आरो उनाव आखाइ दैखांनाय थासारिसिम सहैयो। उननि समाव थासारिया गाज्रिसिन जानायनि थाखाय मेल खुंनाय बि.पि.एफ.नि मददगिरिफोरा बै ओनसोलखौ नागारनानै थांनो गोनां जायो। बबेखानि बे जाथाया 14 नं चिरां दुवार बियाबनि रायजो राजाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिहोदों। आयेननि बेरेखायै हाबफैनाय गुबुनारिफोरनि सायाव 10 साननि गेजेरावनो नायबिजिरनो थांखि लादों आसाम सोरखारनि केबिनेटआ। बेल' नङा, सन्देह खालामजानाय सासे सुबुङा 10 साननि गेजेराव गावखौ भारतनि नोगोरारि होननानै फोरमान होनो हायाब्ला बेखौ जिल्ला बेंगिरियानो पुशबेक खालामनो एबा दैथायहरफिननो हानायनि गोहो होनो थाखायनो मंगलबारनि खुंनाय सप्तायारि केबिनेट मेलाव थांखि लानाय जायो। नाथाय जिल्ला बेंगिरिनो गुबुनारि होखारनो हानायनि गोहो होनाया गोहोखौ गोरोन्थियै बाहायनाय होननानै बुंदों अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट सुंद'यै AIUDF नि एम.एल.ए. अमिनुल इस्लामआ।
बबेखानि गिबि मन्थ्रिया माबोरै फरेनार्स ट्रिब्युनलनि गोहोखौ सिफायनानै सासे मावफुंगिरिनो होनो हायो होननानैबो अमिनुल इस्लामआ सोंथि सोंदों। बेनि अनगायैबो आसाम गोरोबथाखौ नेवसिनानै बावैसो रायजो नाङै इभिक्सनाव खालामनाया मोनसे राजखान्थियारि सोलो आरो फैबाय थानाय 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय बे हाबाखौ मावदों होननानैबो अजद होदों। जुदि आसामाव बांलादेशी हाबफैदों बिसोरखौ दैथायहरफिन, बेयाव जेबो जेंना गैया। नाथाय एनआरसीआव मुं थानायनि उनावबो बावैसो 30,000निबो बांसिन सुबुंफोरखौ होखारनाय अजद होदों। गिबि मन्थ्रिया हिन्दु मुस्लिम बोखावनो थाखायल' बेबायदि खालामगासिनो होननानैबो अमिनुल इस्लामआ बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। गोजोन्थों।